गाबोन धरना लानो गोनां जादों बेनि खारन ना गाबोननि धरनाया गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया। गुबै खोथाया जाहैबाय जे बर' मिडियाम आसामाव दङ, बे सेकेन्ड लार्जेस्ट माने मादार टां बिमानि रावनि मिडियाम असमियानि उनाव। आरो 1963 निफ्राय बर' मिडियाम गायसनजेननाय बिनि उनाव बर' रावा 90 सिडुलाव सोसनजानाय आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गनायथि मर्यादा मोननाय। दिनै सोलोंथाइया फान्डामेन्टेल राइट्स, राइट टु एडुकेसन 2009 आरो नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 जेराव मादार टां मिडियामखौ स्ट्रेस खालामनाय जादों, बिमानि रावजोंनो मेक्सिमाम लेभेलनि एडुकेशनखौ मोननांगौ। फारसेथिं फान्डामेन्टेल मौलिक अधिकार, बेबायदि पर्यायाव बर' मिडियामनि जि मोनसे गोलाव समनि जि जार्नि, थाखो 1 निफ्राय थाखो 10 दिनै थाखो 12 सिम बर' मिडियामा माने स्कुल लेभेलाव सोलोंथाइ लानो हानाय बेबस्था जाबाय। नाथाय दिनैनि बे थासारियाव गोलाव समनि जिखिनि सोलोंथाइजों जिखिनि जोंहा जेंना आरो इस्युस दङ, फान्डामेन्टेल राइट्स हिसाबै राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव मादार टां मिडियामाव सोलोंथाइ लानो मोननायनि जिखिनि मोनसे सुबिदा जि बेबस्था खालामदों, बे गासैबो थासेयावबो आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों आरो बड' प्राइमारि टिचार एस'सिएशनजों टाइम एन्ड एगेन डिसकास खालामदों। डिसकास खालामनायनि उनाव माइनुट्स आफ्टार माइनुट्स दासिम प्राय 6 खान माइनुट्स जोंनि आखायाव दङ। आरो बे माइनुट्सफोरनि आधाराव जिफोर कमिटमेन्टखौ आसाम सरकारा होदोंमोन जे 101 हायर सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेसन खालायगोन, बेयाव पस्ट क्रिएसन खालामनाय जागोन। 2272 एसामिस मिडियामनि पोस्ट एपइन्टमेन्ट होनाय जाबाय, किन्तु बर' मिडियामनो बर' केन्डिडेटनो सासेनिबो एपइन्टमेन्ट होदिया। बे खोथाखौ जेला कुइसन खालामो, गिबि मन्थ्रिया सोलोंथाइ मन्थ्रिया बुंबाय जे बर' मिडियामनि पस्ट क्रिएसन जागोन। बे आंनि गोसोआव दाबो दङ 2021-22नि खोथा। आरो बिनि उनाव दिनै 101 हायर सेकेन्डारि आपग्रेडेसननि प्रसेसा बिथांमोना खालामा होनना बुङाखै, जाया होनना बुङाखै, हाया होनना बुङा, किन्तु टाइम डिले खालायो। जि टाइमाव जि खामानिखौ मावनांगौ आरो जायनि थाखाय जोङो गोसोआव दुखु मोनदों। आरो बेखायनो जोंहा माहारियारि आफाद हिसाबै गणतान्त्रिक आवाज होनायनि जोंहा अधिकार दङ। जों मालाबा सावरायगोन, मालाबा धरना होगोन, मालाबा सलुसन टेबोलाव जोङो खालामगोन। दा बेखायनो 101 हायर सेकेन्डारि आपग्रेडेसन, 35 मडेल हाई स्कुल गायसननांगौ, आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' राव थिसननांगौ, जायनि थाखाय बर' स्टुडेन्ट, बर' केन्डिडेटफ्रा कुनु CGM आरो सेसन कर्टआव जाज जानो हानायनि एग्जामखौ पास खालामनो हायाखै। हाइकर्टआव न्यायाधीश जास्टिस जानांगौ, बेखौ दिनै बिथांमोना सुबिदाखौ मोनाखै। CTET आसामा दिनै टेट खुंलिया, CTET-जोंनो बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन। आरो बे CTET-आव लेंगुवेज वानआ बर'आ गैया। दा गैयाबा टेटबो खुंलाबा बर'नि भबिष्यतआ बहा? बर' मिडियाम स्कुलाव टिचारा बहानिफ्राय फैगोन? एपइन्टमेन्टआ बहा जागोन? भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खोथा होदोंमोन, 10टा कलेज खालामबाय। जोङो धन्यबाद होदों, जोङो बिथांमोनखौ जोङो गुबुन जेबो बुङाखै, धन्यबाद होदों। किन्तु आदार हाई स्कुल, हायर सेकेन्डारि, LP, ME जेराव नाम्बार लिरखानाय दङमोन, बे नाम्बार लिरखानायफोरखौनो बिथांमोना मावाखै। दा बेखायनो गाबोनो जोङो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि रिसेन्टमेन्टखौ जों दिन्थिफुंगोन। आरो बे रिसेन्टमेन्टनि गेजेरजों जोंनि आवाजखौ सरकारखौ जोङो खोनासंहोनो, सरकारखौ सलुसन लाहोनो थाखाय जों बाध्य खालामगोन। गोजोन्थों।